नैबे चिरां जिल्लानि भबानिपुर गामियाव एबा जयपुर गामियाव जा मोनसे जथुम मा जादों बे जाबाय उजिर फोलेर बाहागिफोरनि मोनसे जथुम्मा। बेखौ 1922 सनाव क'क्राझार भातारमारि गामियाव बे बाहागि जथुम्माखौ गायसननाय जादोंमोन। फैयै फैयै दिनै 100 बोसोर बारबाय। प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसन जों बे जयपुर गामियाव खुंनो लादों। दायो जोङो हाबाफारि लागासिनो दङ। बेयो जाबाय जोंनि उजिर फोलेरनि खौसेथि। जोंनि उजिर फोलेरनि जेनाखि मोथेब उजिर दंमोन, बे मोथेब उजिरनि जों गासैबो दालाय दासा फिसा फिसौ माने जोङो गासिबो जोङो बेवहाय आथिखालाव दाब दाब जायगायाव जोंनि बाहागिफ्रा गोसारनानै दं। सोरबा मेघालयनि टिक्रिकिलाव दं, सोरबा नागालेण्डनि बे गलाघाट जिल्लाफ्राव गोसारनानै दं, सोरबा उदालगुरि जिल्लानि रौता जामुगुरिथिं दङ, सोरबा पाठशालानि साहा दौथारा होननाय जायगायाव दं, सोरबा भुटान हाजोनि नागापुर गामियाव दं। फारसेथिं मैखोमै नैबे जयपुर गामि बा भबानिपुर गामि आरो सिम्बोरगाव सेथनागुरि गामि आरो जोंनि क'क्राझार टाउननि बर' भातारमारि गामियावनो मैखोमै जोंनि बे उजिर फोलेरनि बाहागि फिसाफ्रा रायजो जानानै दं। दिन्थिनो थाखाय जोङो बेवहाय बे 100 बोसोरारि बा प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसनखौ जों बेवहाय गाजा गोमजायै खुंनो नाजादोंमोन। नाथाय फारसेथिं COVID-19 एबा अमिक्रन नि जेनिखि नाख्रेबनाय बेखौ गिनानै जोंनि बेवहाय नुजाथिनाया एसेबाबो खम जादों। दायो बेवहाय जों मेघालयनि टिक्रिकिलानि बेनिफ्राय उदालगुरिनि रौतानि सिङाव जामुगुरि होननाय आरो 2 नौ महलियापारा देउरि गामि आरो जों नागापुर तामुलपुरनि साहा भुटान हाजोनि सेरनि ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा सालाखाथिनि ओमफ्राय ओजोंहाय सेथनागुरि आरो क'क्राझार भातारमारि बेनिफ्राय मैखोमै बेवहाय नुजाफैनो हायो। बेवहाय सानथाममोन, मैया सानसे जालांखांबाय, दिनै दङ आरो गाबोनबो सालाखाथिनि ओमफ्राय ओजोंहाय सेथनागुरि आरो क'क्राझार भातारमारि बेनिफ्राय मैखोमै बेवहाय नुजाफैनो हायो। बेवहाय सानथाममोन, मैया सानसे जालांखांबाय, दिनै दङ आरो गाबोनबो जाबावगोन। सान्दैफ्रा जोंना 150निफ्राय 200 जननि बिथोराव फैदों। दिल्लीयाव गिबि गिबियावनो जोङो फिरफिला बिरहोबाय जोंनि 100 बोसोरारि जथुम्मानि थाखाय। बिनि उनाव जोंनि आइ आफा आबै आबौ आजै आजौमोननि माबा नेरसोननि थाखाय जों बिसोरखौ बावनानै मोनसे खाम्फा बेखेवबाय। आरो बिनिफ्राय जोंनि जे बेवहाय प्लेटिनाम जुबिली सेलेब्रेसन जाबाय, बे 100 बोसोर सोर सोर मा मा खामानि मावलांखो जोंनि गेदेमाफ्रा, बिसोर जे जोंखौ गासैबो खौसेथि खालामनायाव खामानि मावबोदों, बिसोरनि मुंखौ फारियै जों नैबे गोसोखां खाम्फायाव जोङो लिरनानै दोननाय जागोन होननानै आसा खालामनानै दं। बेनिखायनो जोङो दा बे जिनिसखौ दासिमबो जों आखायाव लाबाय आरो खामानिया दासिमबो जोङो जिरायनानै डेलिगेट सेटिं मानसि सिनायनाय हाबाफारियाव दङ। गाबोननिबो हाबाफारि दंबावो, बेखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन होननानै आसा खालामनानै जोंनि उजिर फोलेर हिसाबै जारिमिननि खोथाखौ जोङो बुंथिनांगोन दि गोदोनि समावहाय जोंनि थांनानै थानाय 1922 समावहाय जोङो राजानि आन्दाराव थानानै जोङो गासैबो खामानिखौ बे राजानि पिएसआव थानाय मानसिखौनो जों उजिर बायदियै जों लिरनानै लानाय जादों। जोंनि आदि गुदि गोदोनिफ्राय जों मावबोनाय हिसाबै जोंनि उजिर फोलेरा बे हिस्ट'रिखौ दिन्थिफैनाय जादों।